लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय। लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने दिनै जोङो न'आवनो दङ। दिनै मानेथ' सानफ्रोमबो न'आवनो दंखायो दंनायालाय। ओमफ्राय दायो फुं आरोना, फुङावहाय आङो खानाय मुलि फुननो नागिरदों खर'आव। आंना खानाया एसे जाथि जाथि नालाय, ओमफ्राय आं खानायखौ जाथि लानो बाबाय। गरम बोथोराव खानाय जाथिथिबा बांद्राय गरम मोनो आङो, बेनिखायनो खानायखौ गोसोम लानो नागिरदों। ओमफ्राय खर'आव ओरैबायदि खावफि जाखादों आंना, जा मानखायो खर'आ। ओमफ्राय बे खानाय मुलिखौ जाहा मुथुआ फुननानै होगोन आरोना आंनो नै। ओमफ्राय बे खानाय मुलि फुनखांनानै दुगैखांनानै आङो ओंख्रि संनाय भिडिअ बानायनो नागिरदों। ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। दाना जायफोरा आंनि ओंख्रि संनाय भिडिअखौ नायनो गोसो, नायलांबाय थादो। अब्लालाय लोगोफोर, सबाइ ओंख्रि संनो नागिरदों नै आङो। दिनैहाय सबाइजों नाजों संनो नागिरदों आरोना। नै सबाइखौ सुनानै लाग्रोखाबाय। ओमफ्राय बे कुकारावहाय रुगोन। सबाइखौ रुग्रोना लागोन आरोना, संख्रि एसे, रं एसे होनानै रुग्रोना लागोन। मालायफोरा माबायदि सङो बेखौथ' आं मिथिला, माने जोंहा माबायदि सङो बेखौ एसे देखायनोसै आरोना। गासैबो संनायाथ' एखे रोखोमनि जाखायाना, बेलेग बेलेग जाखायो। ओमफ्राय जोंहानि संनायखौबो नायलांदो लोगोफोर एसे माबायदि सङो। ओमफ्राय नै आं संख्रि एसे होबाय, ओमफ्राय बेयावहाय रंबो एसे होनोसै। ओमफ्राय दै होनानै रुनोसै आरोना। नै दैखौबो आङो लाखाबाय, दैखौ होबाय। ओमफ्राय आङो गावबो गाहायाव गाहायाव गाहायाव। नाहरबाय थानाय मानसि ओइ ओइलाय। गैया, खालाम मोनाखै। आंनि सबाइ रुनाया जाबाय। आङो रुनायावहाय माबाखौ कुकारखौ खनब्रै खनबासो गाबहोबाय आरोना, मोजाङै रुइथोनानै। ओमफ्राय कुकारखौ बोखांनानै नै बेयावहाय सारायाव दै एसे लानानै बेबायदि सोमना होबाय आङो। बेबायदि सोमना होबा खफाया थाब गेवो नालाय, बेनिखायनो सोमना होबाय नै। ओमफ्रायो खेवबाय आरोना, रुइदोंना रुइयाखै नायनोसै आं बेखौ दाना। र' माबाजों गारबाजों हायनानै एसे सेरनानै नायनि। बारा रुइनाय बायदि नुवाखै दिनैनि सबाइ रुनायखौ, अब्लाबो सेरना नायनोसै। नै रुइनायालाय रुइबाय, एसे रुइबावनांगौमोनदां। ओइ अब्लाबो बियो दा उनावहाय रुइबावखागोन ना। ओमफ्राय आङो बेखौ दाना बे दैयाथ' खम जाबायना, ओमफ्राय बेयावहाय आङो दै एसे होबावनोसै। दै एसे होबावनानै खारै होनानै ग्लब ग्लब गोदौ होनोसै आरोना, गुरै खालामसै। नै खारैखौ आङो बेसिनि होग्रोबाय, नांगोन ना नाङा मिन्थिला। खारैयाबो एसे गोबाबानो, दा उनाव साखिनानै होबावनोसै आरोना। ओमफ्राय नै बेखौ भाजा एवनो नागिरदों, दांगा आरो आलु भाजा एवनोसै बेखौ। ओमफ्राय सबायजों नाजों संसै, नायलांबाय थादो लोगोफोर। गोदौबाय नै आंना सबाया। सान्दुं दुंबा औ सान्दुं दुंबा जोंहा दंफां बागानावनो दिंखिया जि मोजां मोजां दङ। ओइ मोनसेया। नैबेयाव ओइयाव। ए। सान्दुं लायनांगोन गोसा होनबा। दुंबा खायो र'। हाग्रायाबो जि माबाथारबाय। ओमफ्राय नैबे हिमानसिया ओंखाम ओंख्रि संबाला बिराद थाफानो मायबाय थायो आरोना, संनाय मानायफोरखौ नायफानो मायबाय थायो। बेनिखायनो आङो बामनानै लानानै बेनो देखायथ'थ'नो संदों आरोना। बिमाया जि ओरै सुबाय थादोंमोन, बे हिमानसिनिनो ड्रेसफोर सुबाय थादोंमोन। ओमफ्राय बे आंजों संनाय मानायाव थाफानो खायसे खालामबाय थानायखाय बामना लानानै। संबाय आरोना। नायनो मोजां मोनोदि गथ'फोरा न' बिदि संनाय खावनाय जिखि जाया माबा माबि खालामनाय मानायफोरखौ नायनो मोजां मोनोना गथ'फोरा, बेनिखायनो आङो देखायथ'थ' बानायनानै लाबाय थाबाय। मा एवदों मा थादों नायना लाजोबदों आसोले नोंबो दोननानै मोननो साना। जोबोर मोजां गोदौखाबाय नै सबाया, बिराद मोजांबो रुइबाय। ओमफ्राय नै दाना आङो सबायाव मा मा होगोन एसे नायदो। नै बेखिनिखौ होगोन आरोना आङो। पियासखौ दिनै देफागोनसो बेफोरजों जमाहैनो, खनसेयावनो बेफोरखौ देजोबना लानानै माबागोन, थाव सेरगोन आरोना। ओमफ्रायो नै आंना दाङा भाजा एवनाया गोदौबाय, बेबो मोननायनि लामायाव फैबाय, मोनबायानो होनजायो। ओमफ्राय नै आङो थाव सेरफिनबाय सबायखौ। दाना बेयावहाय थाव सेरसिगोन आङो। बानलुफोरखौ बेबायदि थाव सेरग्रोना लाबाय, ओमफ्राय पियासखौबो बेयावनो होफाखादों नालाय, ओमफ्राय पियासखौबो सेरफाखानाय जाबाय आरोना। ओमफ्राय नै सबायखौ बेबायदि सेरफिनबाय आङो। माने जोंहा बेबायदि सङो आरोना सबायखौ। गासैबो संनायाथ' एखे रोखोमनि जाखायाना न' लोगोफोर? ओमफ्राय जोंहा माबायदि सङो बेखौनो आङो देखायबाय आरोना। ओमफ्राय सबायावथ' जोंहा ना होगोन नालाय, ओमफ्राय नै नाया मा नामलाय बियो, सायना फुथि। जोंहा बिबोनाङा लायदोंमोन आरो नाखौ, ओमफ्राय बेनो लायनानै बेनो सायनानै होबाय। नाया गिदिर गिदिरथार, हनै ना फिथिख्रि बायदिसो नुयो आं बे नाखौ। ओमफ्राय गिदिर गिदिरखाय एसे बेलेग नुयो आरोना। ओमफ्राय नाया बिदै दङ बायदि मोनदों आङो, बिदै थाखागोन एसे गिदिर गिदिरालाय न' लोगोफोर? ओमफ्राय हेमानसि हेमानसिया। ओमफ्राय नै आङो ना सेरनाय मानायफोरखौ देखायबाय थायासै। आंना सबाइ ओंख्रिया गोदौबाय, ओमफ्राय गंगार दुन्दिया ना गंगार मस्ला बेखौ होबाय, ओमफ्राय नै नाखौबो सेरनानै होबाय। ओंख्रियाथ' आं ओंख्रिखौथ' जाखांखाबाय नालाय, ओंख्रिया जोबोद गोथाव जादोंमोन। ओमफ्राय दाउ होनायब्ला बांसिन गोथाव जागौमोन आरोना। सबायाथ' बांसिन दाउजों मिलायो नालाय, दाउ होनायबा बांसिन गोथाव जासिनगौमोन बायदि मोनदों आरोना। ओरैनोब्लाबो गोथावानो जादोंमोन जानायालाय। ओमफ्राय जोङो जाखांबाय लोंखांबाय, जानाय मानाय भिडिअखौ आङो लाबाय थायासै। जाखांनानै जोङो ओमफ्राय टिभि रुमावहाय नै जमाहै दसे जिरायथ'थ'नो टिभि नायबाय। ओमफ्राय बे भिडिअखौ हिमानसिया लादोंमोन आरोना। ओमफ्राय आंना भिडिअआबो बेखिनियावनो जोबसिगोन दाना। जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय, ओंख्रि संनाय भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआवहाय मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो खालामदो, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलायदो दे। बिदिब्ला एसेनोसै, बाय बाय।